मानसियानो न'आव दंना गैयाथाय थांनायसै र' रजे ओइ रजे रजे मानसिया न'आव दंना गैयाथाय सोर जाखोथाय आं सिनायाखिसै आंसो मादै रजिनि लोगो ए हाबबाय दे जागोन मादै दे जिराय रजे आइ नै नोंनि लोगो फैदों ए माथो मोगथांसो औ आंसो लिंहरदोंमोन आयै बेखौ थाथ'दे नोंसोर आं सालायनो बबेनि नोंलाय आङो बै दै बारनायनि मादै नोंस्रा न'खराव साबेसे दङ जोंना न'खराव आइ आरो आं आरो आफा दङ बेसेबां फरायनाय बिदिनो मेट्रिक फेलसो ए मेट्रिकेलसो आंनि फिसाजोखौ लांनांगौबा साख्रिया जानांगोन बेबायदिबा आंनि फिसाजोखौ मोनलांनाय नङा नोङो बे जायगायाव एक सेकेन्डबो दाखासै ओंखारलांदो हा मोगथाङालाय आयै दासो सोरबा फन हरदोंमोन माबा खामानि दंनो बियो ओंखारलांबाय नों रायाखैथ' नों माबाफोर बुंनानै थिनहराखैथ' ओहो आं थिनहराखै गावनो हारसिं थांदों मोगथां रंथ'लाय मोगथां थ' खारबाय नोङो गाबज्रिबाबो खोनाया मेंगुलायबाय आं खोनायाखैनोमोन आइया नोंखौ माबा बुंदोंमोन नामा ओहो जेबो बुङाखै होनबा मानो खारखोमाबोनाय ओरैनो सासे लोगो फन हरनायखायसो खारखोमाबोदां बेखौनो गोसोआव बिराद गिनाय फैदोंमोन आइया माबा होनबाय साननानै बुङाखै जेबो थुदो रजे थांसै आयै ओइ मा जाखो आं एसे बेरायना फैनि बाहेरायाव थाब फै खामानि एसे एनै मावफानांगौआ खामानि मावाबानो मोनजाया थाब फै जागोन दे आयै थाथ'दो दे आयै दे हेलौ दाबो सफैया नामा नै थांगासिनो मोनहैथारसै आं नै सफैबायमोन साहा बागाननि खालबादाव जिरायनानै दं दे मोनहैथारसै नों दसेल' थाथ'दो थाब फैदो नेनो बाथारबाय आं दे थांगासिनो दोनथ' औ दे बेसे गोबाव जाखो गोबावानो जाबाय फंसे खोथा दङमोन नोंजों रायज्लायनांगौ मा खोथा थाबैनो बुं आंहा सम गैया आइया हारसिंसो न'आव आफायाबो हाजिरासो मावनो थांदों आरो आं दा न'आव थाबा खामानियानो मोनसेबो जाफुंनाय नङा खोनासं मोगथां आं नोंखौ मोजां मोनो नों नङाबा आं थांनानै थानो हानाय नङा आं नोंखौनो जुलि लागोन जायखि जिखि बुङा मानो मा बुंखो नों बुंबावलाय खनसे
बियो सैथो नोंथां। नाथाय रजे नोंबो मिथिखागौ जोंनि न'खरा माबायदि। आं नोंखौ दानो गनायना लानो हानाय नङा रजे। मानो? आं नोंखौ मोनाबा थांनानै थानो हानाय नङा नोंथां। नाथाय रजे नोंबो बुजिनो नाजा। नों जुदि आंखौ गनायनानै लानो हायाबा आंखौ बे बुहुमाव मोनगोन होननानै आसा खालाम। रजे ओइ रजेयाय ओरै फैलाय। बै सियारा लानानै खाथियाव जिरायफैलाय। दहाय फुङाव बहा थाङामोन नों? माथो गाबज्रिबाबो मोनाखै आंलाय नोंखौलाय। बेबायदि बेरायनायजोंल' जाया। नोंनि मोजां मोननाया आंनि न'खराव सोलिया। बेबायदि फांफुं दाजासै नोङो। मोजां गियान लानानै मोजाङै था। बिमा बिफानि खोथाखौ मान सनमान जानो दासान नोङो। नोंसोर जेखि बुङा मानो आं बेखौ गारनो हाया। बेबायदि हौवाखौ लायोबा आंनि न'आव फोथासेबो जायगा गैया। बहा थांनो ओंखारदों नोङो? मा जि थफ्ला लालाबायखो? आं बे न'आव थाला। आं थांसै मोगथाङाव। आफानो खोन्थाना दोनदो। आयौ मा खालामनांगौ खालामखो बे गथ'आ? ओइ बिमा सुनांगौमोनलै आंनो थांखु जानो। सुनिखौनो मोनासां। बै गोजौआव ए नुबाय दे। मोनबाय नै। सुनायाबो दै गैयालै रानजोब्बाय। मा गिदिर गारहाजों दै लायोब्रा। ओरैनो दैज्लां बोथोर अखा हानानै लिमोनद्रा जाजोब्बाय। बोरैबा जे गोलैगोन ना। हस्पिटालाव लांनो फैसायानो गरसेबो गैया। जारला जाथारगोन। हा दैयालाय सोरथो जाखो? फै जिराय फै। दे जिरायदो। ओइ मोगथां आफा। औ आयै। नै सोरबा फैदों। र' थांगौ आयै। हाब रजे नों बेवहाय मा लांफैदों? आं नोंजों जुलि जानो होननानै न'निफ्राय ओंखारबोखाबाय। मा? हाब नोंसोर जाबाय गोजौ थाखोनि फिसा। जों जाबाय गैयि न'खर। नोंसिनि नोमा नोम्फायाखि गनायगोन? आदै रायजो राजा आइ आफायालाय मा होनगोन जोंखौलाय? हा बेनोथ'लै बिमा। दा रायजो राजायासो मा होनगोन। रायजो राजानि सिगाङाव बेखौ जानायनानै दोनखायाबा नङाबाथ' जोंखौ आइ आफाया गारजिनथारगोनलै। दे फैबाय जेला बिमा न' सिङावनो लांदो। थौदो आदै।
रजे आं खामानि थांनो ओंखारदोंमोन दे थांदो लाहरदो आफा ओंखामा न' आफा ओंखामा नै आफा मोगथां फिसा एसे मोजां खामानि नागिरदो बेसे हाजिरा मावबाय थाबावनो मालाय बिहामजोआ गोनां न'खरनि फिसा खस्थ' मोनफैबाय जोंनाव बेबोथ' नंगौलै आयै आंबो बेखौनो सानदों मा रायलायदों नोंसोर आयै नै मोगथां फिसाखौसो एसे मोजां खामानि नागिरनो थिनदां आंबो माबा मोनसे मावनांसिगोन मोगथाङाल' हारसिं बेसे न'खर सालायबावनो आंबो मैगं फायखारिखौनो मावसै नामा दे नोंसिनि गोसोसै न'खराल' मोजां जानांगौ आयु रजे अबाय थांनो ए बैयाव मैगं लायनो थांनो नागिरदों ओमफ्राय बोराया बेनो नामा नोंना आयौ माथो खाख्रेबथारलाय ओमफ्राय न'खरफ्रा मोजांखादा बिदिनोसैहाय फाग्लिया मैगं फायखारिसो जाबावबायदांहाय गोदोबा जा देखायोमोन फाग्लिया दा मा अबस्था जालांखो नों मानसियानो हामजोब्बाय फाग्लिया दे बारा दाजावसै आंखौ आंहा बेजोंनो गोजोननाय दं देनां नोंसोरबो हाबा जाबा बुजिगोन दे होमबा थाथ'दो रजे औ दे हाबा जागोरलाबायबाय दाना खस्थ' मोनबाय नङाबा माथो हाब बिमा माजों जानोब्रा बिहामजोजों फिसालाजों दा मा लाबोयो बेजों संनो नागिरदों बेजों जानोसै ओंखामबोथ' उखैबायमोनलै गामियाव बुंसोगारोलै बुरि जोंहा बिहामजोआ मैगं फाननानै जोंखौसो जाहोदों मादों होनो गामिनि मानसिफ्रा हाब गामिनि मानसियालाय हा होनखागोन माखौथो होनो माखौथो होना मालाय मावनानै जाथोंसै बेनोसै फिसाफोरा देनां गावसोर सुबिदा मथन मावनानै लाथोंसै गामियाव गिदिंबा बिहामजोखौ गामिनि मानसिफ्रा नोंहासो बिहामजोआ आइ गोनांखौ मोनदों होनोलै आइ गोनांखा नालाय होनदों बिहामजो मोननानैसो थाखा फैसा जोबला माला बिदि बुंलाबायोलै आंहासो गोसोआव गोग्गानाय मोनलायलायथारो बुरि होनजाखागोनानोथ' नोंहा बोराय बुंनायालाय बुङो गावसिनि गोसोसै मा मावो ना फिसालायाबो दासो बिहामजो मोननानै खामानि मावनो ओंखारखादों नङा होमबा मावनानै लाथोंसै गावसोर जेरै सुबिदा मोनो एरैनो माथो होनबावनो गावसोर फैखासिगोनदां टाइमा जाबायथ' सफैसिगोन बिसोरो मैगं फाननाया मा ओंख्रि संखायो थारुनसो हानानै दङ नोंसोरखौनो मा लाबोयो होननानै नेदों न' बेदरखौनो मोनबोआसै दे होमबालाय थारुनखौनो जहल संसां ए सफैबाय आफा दे मैगङा हाबोजोब्बाय आफा औ आफा हाबोजोब्बाय मेंबाय आइ मेंथारबाय मेंबाय आफा होनबा दसे थानानै ओंखामा जाबानो जाबाय ना औ थांदो रजे आथिं आखाइ सुनानै नों साहाखौनो फुदुंहैदो जागोन दे नै साहाखौ आंनो फुदुंखाबायमोन ए नै आइयानो फुदुंखाबायनो
सोलिलांबावनो